खुलुमबाय। दिनै 9 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। गावनि जिउखौ लानानै जिंगायाव गोग्लैनो हागौ। गोसोखौ लोरबां लानो नाङा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृष राशि। माबाफोर शुभ खामानि मावनानै लानो हागोन। बे राशिनि थाखाय गाहाम सान। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। माखौबा लानानै नखराव दावराव दावसि जाबायबायनो हागौ। गोसोखौ हमथा। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कर्कट राशि। माबाफोर मुवा बेसाद मोननो हागोन। दिनैनि साना गाहाम सान। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। जेखि जाया गोथार खामानि मावनानै लानो हागोन। नोंथांनि थाखाय गाहाम सान। गोजोन मोनगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन। अनलायनाया बांगोन। गोजोननाय मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। जेखि जाया शुभ खामानियाव आगान सुरनो हागोन। साननाया जाफुंनो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि। फालांगि मावनायाव मुलाम्फा आरजिनानै लानो हागोन। मोजां सम। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि। बे राशिनि थाखाय अशुभ सान। गोथार खामानिखौ मावनो नाङा। गोसोखौ हमथा। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि। साननाय हनाय गासैबो फेलें थांनो हागौ। सानै हयै खामानिखौ मावनांगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि। माखौबा लानानै सोरजोंबाफोर दावराव दावसि जानो हागौ। जेरैबो सांग्रां जानांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मीन राशि। माबाफोर जेंनायाव गोग्लैबायनो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।